Ini goदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय। Tamam halla. Lamaknya anda mana mana Sar? Hari tandari, tanda. Mana ngomong siapa kalian? Zonggol tar. Full zonggol itu, na? Piknik जानायनि साराय नालाय सारायखौ खिथिनांगोनथ' र'। मायाव संना जागोन? अन्थायाव संना जागोन नामा? इमानबो फेसिलिटि ओंखारथ'वाखै थ'। इसेमान सान्दुं दुंनांगौमोन होमबाना हिटसिन जागौमोन आरोना। सान्दुं दुंबायबाना सार अखासो हासिगोन खोमा। मा जागोन ओमफ्राय अखा हाबा? जोंना ओरैजाय बेरायनो थांनांगौ ना दा। Mobil ya? Ini mobil sudah. Foto. Udah. Kameramen. Ini kecil. Semua para. Iya. Iya, kameramen. Mulai nalana nang masih kameramen. Ayo kita coba. Kameramen kau lihat bara. Apa yang mana bro? Untuk lewat. जोंना जानाय लोंनायनि माखासे लाहार फाहारा जागासिनो दं जेनेबा साराय सुहैदोंमोन नामा नोंथाङाबो? साराय सुहैदोंमोन? ए नाङाखै नांनाया आंनावसो नै नांबाय एसे। अ दे आलु हानानै नै आलु हाना अ गरम जाबाय नै गरम जाबाय नोंनालाय मा बुस्थुलै गरम जाबाय इन्स्टाग्रामाव फट'खौ जों खेबनाय वाव दारि जोंना सारा दै गांगुलायबाय नै बालाबारिखै थाबायबोबायना राजस्थानाव थाबायनाय बायदि नुखायो खिनियाव।
5 menit. Gila siap dan deh. जानाय लोंनायनि लाहार फाहार जागासिनो जेनेबा मैगं ओरै हानाय मानाय आया न' एन्ट्रियाव बोरै हाबो दिसिलाय लाना खारजागोन लैसो बेथो खुदियाफोरजों ओइ नोंसोर इयाव टेन्ट माबादो बेयो जाहैबाय न' एन्ट्रि लिरनाय दं बेनिफ्राय थांनो मोना गिजान ini tuh wah itu nuakin na yuk ikutan jangan bro tahu di sakren nih besar bilang sini apa purin benar apa ke terakhir mana actually bara zaygaya bara ise गिदिर नङा थेवबाबो पिकनिकफोरनि थाखायल' मोजां आरोना पिकनिक जानो थाखाय ओमफ्राय जायगाया फिसा ओरैबो नायोबा नोंथांमोना नुनो हायो जायगाया फिसा थेवबाबो मोजां पिकनिक जानो थाखाय स्पेसियेल जायगा खिन्थु जोंनिया दिनै फैनाया एसे बोरैबा जानायसै आरोना अखा थाइफ्रिबाय दं माने प्रब्लेम जागोन बायदि मोनदों आङो जुदि अखा बुरजा हाना होबाथ' प्रब्लेम जागोनानो नायनोसै मा जायो सोरखौ मिन्दो आंखौ मिन्दो दैया खिन्थु मैला दङ दैया ना Woi, sekalian lah. Hobi mana? Salah nggak sih kar? Kesang pin belai. Gorom sana ya. Isi gorom satu mulai. Isi gorom sana ya. Nasar. Gorom sana ya isi. Kesang pin belai. Bar bena. Isi lena kok. Hai sir, sir. Đâu đi. Yeah, hai aku. Sih, sana narnak sih negara ya. Ini kalian sih, Jong. Ayo, masih mau beri. Ayo, masih kali dong nih. Hijau nih saya, কিন্তু saya cuman keluar tak benar na. Nggak keterin. Ini sudah mana mencuri rin apa? Tadi belum burung. Oke, sudah. Keep zoom mahzen. Dah, monos puro singasan ba? Di Barlang sini mah. Party? Party mana? Party number house. Iya kali yo, harus tani tuh sih. Oh kali yo. Sampai sana nggak nih? Berintek kayak siapa?
गारि गंसे लानो नामा ओरै गारि गां माबानिलै लास्टाव लाबखौ दं खोमालै ना दंथ' ओरै हेल' ओइ नै माबायाव बबेयाव हिट नुगौमोनथ' बबाव थांलाय गथ'आ नै सार मोनसे एप दं मानसि थाबाय थानानै दै बोहैनायाव दैया बोहैबाय थानाय बेखौ नागिरनांगोन र' खारबाय थानाय नागिरनांगोन र' बारखौ स्रा स्रा नुबायलै ना एबारसो इयाव एन्ट्रि गैयाबा हाबनो हाया नामा मा होनदों हा मालि दैयाव एयाव मालिना दंथारनाय नै बुकिं ओइ बुकिंनिसो ओरैनो हाबसै इयाव ओइ दलङावथ' taman hidupnya jalan bayu boleh nih Borian keza, oh Borian ya salah nunggu dua busi balik Dolonga naibu gंसे ओमफ्राय बै जराव दङ मोनसे ओमफ्राय बैसिनिफ्राय नुहुरनाय बायदिबा जेनेबा नैखिनियाव माबामोन आरो माबा नांजाबनाय रखममोन आरो ओमफ्राय खाथियाव फैना नायफैबासो मिथिबाय जे बेयाव थारमाने माबा गैया आरो ना ओरै थारमाने बारस'नो हाया जाहैबाय ओमफ्राय नैफोराव मानसिफोरा पिकनिक जागासिनो जेनेबा पिकनिक स्पटखौ बुकिं खालामनानै लानांगौ आरो जेनेबा बुकिं खालामबासो इयो न'खौ मोनो जाहैबाय ओरैनो हाबनो हाया जोंनाथ' आरो खुलायावनो होबाय नालाय जोंनोथ' बिदि माबा नांलाया प्राइभेट केबिन नांलाया इयावनो होबाय आरो लाब गैयालासिनो माबोरै लाबाव खेबजानोलै बिनो मायो हार्टनि शेप बिखानि सोरनिबा बिखामोन माबा लिरनाय दं नामा ब्रायाव ओइ कार्डबर्डसो गोजा फ्रम चिरां दें दांतला जेबोनो गैया माथो इयावलाय लाब माने इबोथ' ओरैनोसो ना जेबोनो गैया खिया मोनाबिलि रिभार भिल्लाखौ खिन्थु तामाम हिट नुदो थोरिनि भिल्लाया थोरिनिबाबो हिट नुदो आरो ओमफ्राय स्पेसियेल साथाफोरबो दंलाबायो इन्टारेस्टिं आरो नायनानै गोजोननाय मोनदो दैया तामाम हिट वा पैसा खालामनो बिराद हामदोलै चेन खालामनो बापारे दैनि साउन्डआबो तामान हिट थारमाने एटेनसन ग्रेब खालामो मा होनना बुङो बेखौ मेडिटेसननि थाखाय बिराद साफा जादों ना मेडिटेसननि थाखाय बिराद साफा जादों हिट आरो बारा तामान थान्दालै दैयाव खेबसे बोरैबा दुगैनानै ओंखारफिननांगौबा खिन्थु सेस जाखागोन ना आं इन्टारेस्ट खालामबाय थानो लुगैयो बाहेराव मानसियानो मानसि दा बेयावनो मोसानोसैलै जानो बेनि जा मानसि सानो नामा हौवाया हिट जाखायोलै हिट गैयालै जा ओरैनोसो हिट नुदो ओइ रेजों थांनो हागौमोनथ' बबेयाव ओइ अन्थाइ बिफां सिङाव
बबे पुलिस थानाय ओइ जोंनि जानाय नङा ओइ सिङाव नायना फैबाय ओरै दैमाया बोजों थांदो बुजा जोंनि गथ' थानायखि थाङा गेसरा थांनांबाय ओइ याव थांसै तु बारा बेसेसो गोजान जाबावगोन हाजोआ थांनो नामा 2 घन्टायाव मोनफैगोन थांना फैबा ना माबाया होमबा इयो बार बारनानै जादों खोमा इयो ना बार बारनानै जादों खोमा इयो ayo tuh oi bilik cek oi bahar ke Indo na hasil ke raklan udah gitu nama bala bro ijai gitu bobe bobe oh teman nabungnya masih dah Mako iya tuh saya urusan sih kamu gimana lumayan aku lang deh pala berapa berbeda guys dong rusuh nanggasin le orang nih agak orang zonan kiep zagan nama barbarnya itu lalu bara barmane bangdari berbaik tuh ikati je berat gelang kan oh bisa bari oh iya pada anak jadi bah maham sih dalam kita ada Palestina mana oh sangat pun aku pada anak ngalar pada ini ini semua suka sih nanti sih help nanggar mana Islam pun aku iya apa ada kince baru sungguh sim tangbai mana sniper lah nanti kok belum mulai sebenarnya iya apa tuh AWM sih actually mau nggak share na bio resort kamani mau resort mana mah bio ecotourism bio kamani mau rasa saya ada mau nggak share mah cuman marlang nih jauh dari zaman flag kan dong kayak ada border di mana ekdom itu bukan border bisa marlang mah ternyata udah bisa kan dari border nah lagi saya itu tuh dia lagi tengah gitu benar udah kita naik ke temennya ada kisi di mesin tuh temennya naik cukup nih apa beri mas sniper tuh naik ekdom kenapa susah kan mungkin tanggung dia sihat nah salah tamam dula situasi nari biasa malah batal mengkiran di kia. Berbeda bisa nggak terbennya? Mana pun Honda. Benar. 1/5. Hey, bhai. Hey, kapan bhai? Hybridding ni pemah kali ke one. Hybridding be one. Munjia sin be one. Situasi nanti mana kirim dia ni kia. Enggak, malah masa ya. Namanya Honda laras kan. Sana ini mah bagi atas mana kirim dia.
संजाबावगोन नोंसिनाव माबा दंथ' बै माबायाव थोरिनि न'आव ओं संजायो मोनाखैबाथाय संजागोन थ' थारमाने मोजां रिभिउ होजाया आरोना थ' जायगाया मोजां ना दे इयो गेरेन्टि गैया थारमाने माब्ला मा जायो सिटुवेसना मोजां जाया आनएक्सपेक्टेड जायो आरोना बुंनाय मथेबा दिनैनि बादै बेसेबांबा मोजांमोन आरोना माबाया मा होनो बोथोरा खिन्थु दिनै नोंथांमोना नायोबा दिनै माने थाजाथावा आरोना स' आंनि थाखाय एक्सपिरियेन्सआ गाज्रि जाबाय बेनिखायनो रेटिंआबो खम जासिगोन आरोना Taman, bar, lebih